गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ, हानस्रायाव हारिमु जौसां बेखेवदों इएम दावबायसा बर'आ। गामियारियाव मेथाइ खनगिरि मोसाखावरिनि थाखाय हानस्रावावबो हारिमु जौसां लुफुंना होबाय बिटिआर सरकारा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर बेरगाव बियाबनि हानस्रा बिसिडिसि हानस्रा गामिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआर सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय गोदानै हारिमु जौसां लुफुंनायखौ मैया बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ बेखेवना होबाय। मोनसे गिलु-बालु मानसि बुथारनाय जाथाय, खेबसेनो 3 मानसिखौ बुथारदों। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गलाघाट टाउननि साखाथियाव सासे सुबुङा गावनि बिसिनि बिमा आरो बिफाखौ गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै इनायै बुथारनानै गावनि 9 दान जानाय गथ' गोरलैखौ लाफानानै गावखौनो पुलिस थानायाव थांनानै गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों। बुथारजानायफोरनि मुङा सन्जीब घोष, जुलु घोष आरो संघामित्रा घोष। दायनिगिरि नाजिबुल रहमान मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि संघामित्राजों डिभ'र्स लानो थाखाय डिभ'र्स होनो हायैनि जाहोनाव बे जाथायखौ इनायै खालामदों आरो बेनि सिगांबो बुथारजानाय बिनि बिसिया गावनि फिसायनि बेरेखा डमेस्टिक फाइनान्सनि केस होनानै गावनि फिसायखौ जोबथेसालियाव दोनजादोंमोन आरो बुथारजानाय बिसिया गावनि गथ'खौ लाफानानै गावनि असे न'आव थांनानै थाहैदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया ओनसोलाव बिबायनानै जाग्रा सासे बिबायारिनिफ्राय 900 रांखौ खावनायनि जाहोनाव सासे सिखावआ ओनसोलनि मानसिफोरजों हमजानानै लामानि कारेन्ट खुन्थियायाव दिरुंजों खानानै दोनजादों आरो बुजादों। खानानै दोनजानाय सिखावनि मुङा नाजु आहमेद आरो नाजु आहमेदा ड्राग्स फाग्ला होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव रायमना माहारियारि हाग्रामानि रैखाथि आरो जौगाहोनायाव नांगौ जानाय आगजुफोरखौ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव क'क्राझारनि कुसुगाव सेन्ट्रेल रेन्ज हाग्रा बिफाननि नब्लाङाव राननानै होनाय जादोंमोन। कम्पिउटार, सलार आदि बायदि ड्रेस राननानै होदों होननानै मिथिनो मोनदों। बियो मिरु सरकारनिफ्राय फैनाय होननाबो बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। गुबुन फारसे साख्रि होनायनि सोंनायाव हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिटिआरआव 400 मासिनि गोनांथि जानानै दङ आरो बेखौ 2 दाननि गेजेरावनो इन्टारभिउनि गेजेरजों साख्रि होनो थांखि लादों होनना फोरमायदों। इन्टारभिउआव जायनो पास खालामनो हागोन बिसोरनो साख्रिखौ होनाय जागोन होननानै थाइसेबो रांनि लेनदेन जानाय नङा होननानैबो रोखा खालामनानै होदों। लोगोसे हाग्रा बिफानाव थाफानानै गावखौ गोदोनिफ्रायनो सेक्रिफाइस खालामनायफोरनि थाखाय माबा मोनसे बनास पइन्ट होनानै माबा मोनसे खालामनो हायो नामा बेनि सायावबो साननाय जादों होनना बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव इएम रनजित बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।